गसाइगाव जिल्ला लाइमोन इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव हौवाफोरनि थाखाय जोलुर बादायलायनाय आरो आइजोफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय खुंफुंदों। आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनायखौ नोजोर लाखिनानै मिरु इउपिपिएल दोलोनि बिथोन बायदियै दिनै गसाइगाव जिल्ला लाइमोन आरो आइजो गांखं इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खासियाबारि आर'नाइ क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हौवाफोरनि थाखाय जोलुर बादायलायनाय आरो आइजोफोरनि थाखाय काबादि बादायलायनाय खुंफुंदों। बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो आसाम गेलेमु बिफाननि गाहाय नेहाथारि हेमेन्द्र मुसाहारि आरो आइजो गांखं आफादनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोनहा। आरो बे गेलेनायखौ मोजाङै मोजां जाफुंगोन होनना मिजिंथिनायजों लोगोसे गासिबो हान्जानि गेलेगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो प्रतिभा ब्रह्म बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो गोबां रायजोफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। खुलुमबाय। दिनै गसाइगाव इउपिपिएल जिल्लानिफ्राय माने आइजो फारसे जोंहा काबादि बादायलायनायनि टुर्नामेन्ट लीग टुर्नामेन्टआ दिनै मोनबा ब्लक जोंनि गसाइगाव इउपिपिएल जिल्लानि सिङावहाय जेसेबांखिनि ब्लक दङ आरो जिल्ला दङ बेजों टुर्नामेन्ट जानाया दिनै जागायजेनदों आरो ओरैहाय माने जोंनि इउपिपिएल माने इयुथ लाइमोन गांखंनिफ्रायबो जोंहा जोलुर बादायलायनाय जादों। दिनै जोङो माने नैबे काबादि खेला बा माने फुटबल बेखौ खालि गसाइगाव इउपिपिएल जिल्लायावल' नङा, जोङो बायदि बायदि जिल्लायावबो बेखौ खुंबोदों। जोङो इउपिपिएलनिफ्राय आरो जिहेतु सरकाराबो माने बिटिआरआव माने मानगोनां जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावनो गोख्रोङै सोलिगासिनो दङ। जोङो माने महिला आरो लाइमोन फारसेनिफ्राय जोङो गासिबो जोंनि बिटिआर ओनसोलावनो जाहाथे नैबे खेला धुला एकाडेमिकजों लोगोसे जोंनि गेलेनाय बादायलायनाय आरो हारिमु बिथिंथिं बादायलायनाय बा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय बेखौ जोङो गुरुत्व होदों, जोङो गोनांथि होदों आरो जोङो बाहाय आइजो जेसेबांखिनि दैदेनगिरि बिथांमोन जोङो जिल्लायानो जा सेन्ट्रेलानो जा बा जोंनि ब्लकआनो जा प्राइमारियानो जा जोंहा मोनसे डिरेक्सन बादियै जोङो सिस्टेम बादियै जोङो पलिसि बानायनानै बेखौनो माने जोङो इन्सट्राक्सन हरजोबदों। जोङो गासिबो जायगायाव गावनि एरियायावहाय जे जोंहा सिनायनांगौ बा माने आइडेन्टिफाइ खालामनांगौ जोंनि माने फैगौ लाइमोनफोरनि रोंगौथिखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनानै बेखौ जोङो मोजाङै जाहाथे फकास होनानै मोजां सुबिदा उनाव माने मोनो बेखौ जोङो जोंनि साइडनिफ्रायनो पलिसि लानाय दङ। आरो दिनैहाय जोङो बयबो मिथिगौ जे खेला धुला बादायलायनाय खारनाय काबादियानो जा बा जिखुनु खेलायावनो जुदि बादायलायनायाव मोजां दिन्थिफुंनो हायोबा रोंगौथि थायोबा जोंहा बायदि आलादा डिपार्टमेन्टआवबो सुबिदाखौ मोनो। रेलवेयानो जा पुलिस खारनायाव नोंथांमोनहानो नुदों बा आलदा डिपार्टमेन्टआवहाय दिनैनि दिनावहाय माने एकाडेमिकजों लोगोसे बेफोरबायदि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायोबा सुबिदा मोनो। बेखौ लानानैनो जोङो जिहेतु जोङो राजनिति होननानै माने रायजोनि नितिनि थाखायसो जोङो ओंखारनाय, बेबो जोंहा मोनसे पलिसि हिसाबै दिनै इउपिपिएल गसाइगाव जिल्लाया नैबे काबादि आइजो गांखंनिफ्राय काबादि बादायलायनाय आरो माने लाइमोन गांखंनिफ्राय जोलुरनि बादायलायनाय। जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएल दोलोनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय जागायजेननानै प्राइमारि आरो जोबथारनायाव जिल्ला लेभेलाव जोलुर बादायनाय आरो काबादि गेलेनाय जे बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। थिग बेबादिनो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल इयुथ विंनि दैदेननायाव आरो बिथांमोननि तत्त्वाबधानावनो बे बादायलायनाया जादों। आरो दिनै मोनफ्रोमबो प्राइमारिनि बादायलायनाया जोबखांनायनि उनाव दिनै जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हिसाबै बेवहाय मोनबा ब्लक दङ।
बे मोनबा ब्लकनिफ्राय मोनसे टिमा बेवहाय दिनै बाहागो लागोन आरो दिनैनो वान डे बे खेलाखौ गेलेजोबनाय जागोन दा बेनिखायनो बे समाव आङो साबायखर बावनो सानदों जे गुबुन गुबुन जिल्लायाव जेरैबायदि बे हाबाफारिखौ खुंदों जोंनि गसाइगाव जिल्लायाबो मोजांथारैनो खुंफुंनो लादों गतिके दिनैनि बे बादायलायनायावहाय गाहामैनो गाहाम जागोन बेखौ मिजिंथिदों लोगोसेयै जोंनि लाइमोनफ्रा बे काबादियानो जाथों मानो बे फुटबलानो जाथों मानो एबा गुबुन गेलेनायानो जाथों मानो बेबायदि गाहाय लेभेलनिफ्रायनो गेलेनानै गोजौ फारसे थांनायाव जाहाथे खाबु लानो हायो बेनि मोनसे साखाफाराखौ बे गेलेनायजों खालामनाय जादों गतिके आं मिजिंथिदों जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो मोजां माखासे गेलेगिरि बिथांमोनहा ओंखारनानै इयुनफ्राव जोङो माने डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स नि गेजेरजों जे सेलेक्सन जागोन बेफ्राव माखासे गेलेगिरिफ्रा जाहाथे सेलेक्सन जाहैनो हायो बे थांखियैनो बेखौ खालायनाय जादों आरो गुबुन समफ्रावबो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बेखौ खालायलांबाय थानाय जागोन गतिके मिजिंथिदों रायजोफोरनि अनसायनायजों आरो साफ्रोम बेक्तिनि हेफाजाबजों बे गेलेनाय बादायलायनाया दिनै मोजाङैनो जाफुंलांगोन आरो गेलेगिरि बिथांमोनखौबो आरो साफ्रोमबो नुजाफैनाय आलासि बिथांमोनाबो जिहेतु दङ बयखौबो आङो साबायखर जासिदों आरो दिनैनि साना मोजां थांदों बेखौ आं कामना खालामनाय जाबाय।